2024 जि पार्लियामेंट इलेक्शन बेवहायल' नोंथांमोना नांगोलनि सावगारिखौ नुगोन जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो हारि जौगाजानो लुबैयो गोजोनखौ लुबैयो खौसेथिखौ लुबैयो बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हानजायाव फैनो थाखाय खावलायगोन। गोजोन आरो खौसेथि गायसननायानो जोंनि थांखि बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि थांखि आरो गोबाव सम बर' माहारिया खौसे जानो हायैनि थाखाय जोंहा गोबां खहा जाबोदों। दा नैबे समाव जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो हारि जौगाजानो लुबैयो गोजोनखौ लुबैयो खौसेथिखौ लुबैयो बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हानजायाव फैनो थाखाय खावलायगोन। दिनै चन्दन ब्रह्म बिथांनि UPPL हानजायाव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे UPPL हानजाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन। आङो चन्दन ब्रह्म बिथांखौ बरायो। बिथाङा रोजा रोजा बिथांनि समर्थकफोरखौ लानानै दिनै जोंनि दोलोआव फैदों। फैबाय थानाय समाव माहारि जौगानाय ओनसोल जौगानायनि थाखाय जों खौसे खामानि मावगोन। आरोबाव आङो गुबुन गुबुन दोलोआव थानाय गुबुन गुबुन हानजायाव थानाय ओरैनो थानाय जाय दैदेनगिरिफोर जायफोर हारिनि मोजां लुबैयो बिथांमोनखौबो UPPL दोलोआव फैनानै जयेन जाफैनो आं खावलायो। BPF दोलोआ बेवहाय आरो थानाय नंला। नैबे 2024 जि पार्लियामेंट इलेक्शन बेवहायल' नोंथांमोना नांगोलनि सावगारिखौ नुगोन। बिनि उनाव हयथ' आरो नांगोलनि सावगारिखौ नुनाय नङा। दिनै रोजा अनजिमायाव बिथांमोना फैदों आरो गोबां फैबावगोन। आरो फुङाव आक्रासुनि एक्स प्रेसिडेन्ट अरुणदय बिथाङा 32 बिथांनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै जयेन जादों। आरो गाबोन समफोर बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि माखासे गोख्रों माने दैदेनगिरिफ्रा जोंनि हानजायाव जयेन जाबावगोन। खौसेथि आरो जौगानाय आरो मोनफ्रोमबो हारिनि जौगानायनि थाखाय बिथांमोनखौ सिगां खालामनानै बे समाव एबा सोलायनो गोनां जादों। जोंबो बेखौनो लुबैयो जे हारिनि खौसेथि जौगानाय आरो गोजोनखौ अरायसम लाखिनांगोन आरो बड'फानि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय माहारिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ